उन्दैफोर साहा लोंदो। साहाखौथ' लोंगोन गेदेरफोर, नाथाय मोनसे खोथा नङाना। मा खोथामोन उन्दैफोर? आं दाखालि बैसागुआव नोंनो होनाय दख'नाखौ नों गानासैना। आं बेसेबां हांखुर जानानै दङ आंनि होनाय बैसागुनि दख'नाखौ गानजानो। नों मानो बुजियालै गेदेरफोर, नों मानो बुजिया? गानगोनहाय उन्दैफोर, आरो बे दख'नाखौ गाननो समखौनो मोनाखै। मानो मोनाखै? दानो गानब्रा, दानो गान। न'आव थानायावलाय इसिबां गोदान दख'नाखौलाय माबोरै गाननो? बाहेरायाव थांबासो गानगोन सानदोंमोन आं। आच्छा बारु थाइबानि लारु, बाहेरायाव थांबा गानगोन। होमबालाय ओंखारदो। दा फाखोसे टाउनाव गिदिंनानै फैगोन जोंहा सानैबो। ओमफ्राय ओंखाम संग्रा न'आव मा दं मा गैया बेखौ नायजोबदो। न'नि बुस्थु बायथावथाव बेरायनानै फैनोसै जोंहा। आंबो थांफागोन आफा। मा जेरावबो खिथ'-खिथ'-खिथ'ब्रा। बे हाथायनि बाजार खालामनायावलाय मानो थांफानो नोंलाय? मोखांनि देलायग्राया जोब्बाय आंना। आं बायनानै लाबोगोन ना, मा नांगौ बुंबानो जाबाय। नों नायनो रोंनाय नङा आफा, आं गावसो नायगोन। आंनि स्किनजों मिलायनायसो बायगोन आं। मानो होनबा आंनि स्किना बिराद सेन्सिटिभ, बेनिखायनो नोङो जानला मानला बुस्थु लाबोना होफैबा जायाना। आरे नों नामखौ लिरनानै हरबानो जाबाय ना। नाम लिरनानै हरबाबो जायाना आफा। गोरा स्किननि, गुरै स्किननि, मिहि स्किननि, खुजालि स्किननि, सिथर खारनायनि, थाव ओंखारबाय थानायनि, बेफोरबायदि बेलेग क्रिम दङलै आफा, नामा एखेबाबो। बेनिखायनो नों रोंनाय नङा आफा, आं थांफागोन। ओंखारबानो जाबाय आरो। आयंआ बुंबायना आं थांफागोन दै। आंखौ लांफायाबा आं आइनो माबा माबि खोन्थागोन। थोद जाम्बा गथ'। जागोन दे जागोन, ओंखारबानो जाबाय। फैनाबा लांजा थेमफाथफाथ। बिराद देलायग्रा जाबायलै बे मानसि आथिया। मा मोनबाय थाखोथाय? मालाय चाइनायाव थांगोननो। आच्छा, चाइनायावसो थांनो ओंखारलायबाय? मालाय चाइनायाव थांनो होनगासिनो। बेनिखायनो चाइनानि बायदि जानोसैनो। चाइनाबो सोलोंगासिनो मालाय। आच्छा, चाइनानि लेंगुवेज मान्डारियान। एन्जार माथो आंना फिसाफोरा रावबो गावनि हादराव थाला नामा? सासेया माबा साउथ करियानो, सासेया जापाननो, सासेया माबा आमेरिकानो। जियानो जादोला, बिराद साखो गोथाव फुदुंथारोलै नों बेवाइफोर। बेनिखायनो आं नोंखौ बिराद मोजां मोनो। दे साखौ लोंदो, गुसु जागोन। आच्छा दे, ओंखारहैदो थां। आंग्रि मोनदोंना आं खोन्थाखागोन दे। आरो लोगोआव हांगार बेथाबो थांफागोन ना जोंना, दाउखा बेथाया। बेनिखायनो जेबो साननाङा। जागोन दे। गुमै, मा जाखो? गाबोननि प्रग्रामखौ बहा लागोन होननानै सोंहरदोंनो बमब्रमाया। आच्छा, आंनावलाय मानोथो फन खालामाखै बेलाय बमब्रमाया? ओमफ्राय सोर खोन्थागोन नोंनो? दानसोराङा खोन्थाहरदों आंनो। नों दानसोरांखौनो गोसो थोमारबाय नामाब्रा? गुमै, जानला मानला सोंलाबायबाय थानाङा। आरे आं नोंखौ गदाय लागोन होनबा मानो बुजियालै नोङो? आं नोंबो हांग्रि मोन्दिखौ जेरै अनोना, नोंखौबो बिदिनो अनगोनब्रा। सासेखौ आगदाथिं दोनगोन, सासेखौ आगसिथिं दोनगोन। गुमै, जानला मानला होनलाबायबाय थानाङा बेवहाय। मा जानला मानलाब्रा? आं नोंखौ गोसो थोयो, नोंबो आंखौ मोजां मोनो। जों सानैबो बिगुमै बिबनां। आरोलाय माथो नांबावगौ? गुमै, दस्रा बिबोनां बायदि नङा दे आङो, बिगुमैजों गोदै गोदै रायलायग्रा। रायलायनाया जोबाखै। आं दस्रा बिगुमै बायदि फाल्थु नङाब्रा। नङा, नोङो फाल्थु। आं नोंखौ बिराद अनगोनब्रा। दानसोराङालाय सेंग्रा मानसि मा दं बेनावलाय? जेबबानो गैया। दासो खामानि मावफुदों बियो। देनां साक्सेस जागौमानि बोरायलांगोन। गुमै, नों जेखि होना मानो दानसोराङानो आंनि बयफ्रेन्डखा। आरो नों जानला मानला बुंबाय थानाङा दे। आरो मा नंदों, दानसोरां मोनाबो नोंनिख्रुइ बांसिन माहाजोन। आं नोंनि गोसोखौ नायदोंमोनसोब्रा, नों माबायदि होननानै। थाङै थुङै फैसायानो जाहैमारबायना। गुमै, दानसोरांनाव जेबो गैयामोनब्लाबो आं गोसोथोखागौमोन, मिथिबाय? आरो नोङो आंखौ एदावबाय थानांला, आं बिराद रागा जोङो नोंखौ। उपाय गैयियावसो आं फैनांदों, मिथिबायना? आब' लिंहरनायखायसो। इलेक्सननि मानसिफोरा फैबाय थानायखायसो साहा फुदुंफानो मानो होननानै। नों मोजांखाना, नों जोबोद मोजां। बे साहा गिलासखौ दोनैलाय। साला खेबसे फुदुंगोन सानबाबो फुदुंनोनो मोनलाब्रा बिबनांखौ। फामे आंनि सना, फैलाय बिखायाव खेबसे बोजबना नायनि आं। आंनि बिखायाव खेबसे बोजब जाबासो बिराद मोजां मोनगोन नों, मिथिबाय? आंनि बिखाया जोबोद गुदुं। आं गोजाङाखै, नोंनि बिखायाव हाबलायलाबायनानै थानो लेथ्रा बाथ्रा। जेब्ला आंनि बिखायाव हाबगोन, जेब्ला आंजों बोजब जागोन होनबासो बिराद मोजां मोनगोनब्रा नोङो। आं जोबोद मोजांलै, मिथिबायना? आंनि अननायानो ओरैबायदि मोजां। खेबसे अनजादोब्रा आंजों, खेबसे खुदुं जादो। ओमफ्राय नोंनो मा नांगौ आं गासैखौबो होगोन। आइफन नांगौ नामा? आइफन? गुमै, आंखौ एदावदों। बिगुमैया बिबोनांखौ एदावाबा सोरखौ एदावनांगौ जाखोब्रा? आं मालाय हिन्जावखौ एदावहैनोसै नामा? ओरैनो हिन्दीयाव फंसे बाथ्रा दं, साली आधी घरवाली। फै खेबसे खुदुंनां। आंनि खाथियाव फैखानाङा गुमै, जानला मानला नंखाया। फैब्रा, खेबसेल' फुदुंगोन, खेबसेल' होनगोन। फैब्रा फै। मोना होनदों दै, जानला मानला एदावनाङा। जेबो नङाब्रा, खेबसेल' खावलायावल' फोनांगोन आं गुस्थिखौ। ल' होनगोन। गुमै, जानला मानला नङा दै। जेबो नङाब्रा, लाजिनाङा। गुमैया। आब' गैयालाय जाम्बि, आब'आ गामियावसो थांदों। देलाय खेबसे खावलायावल' गुस्थिखौ फोनांनि आं। गुमै, नाङा होनदोंना? नाङा जायो नामा? खेबसेल' फुदुंगोनब्रा, बेनिफ्राय खुदुंथारा। मा जाखो? बाजाराव थांनो होननाया मादैखौ एदावबाय थादों। मा एसे दुस्थ'लै आफा नोङो? धोद बेथा, एसे जंखायदोंसो बिबोनांखाय। आच्छा जाबाय, आयंनाबो जाबाय नामा? आयंआबो ओंखारबाय। फैदोला। नों थौग्रो दे। थांथ'जाया, लानानै थांफाखागोन आं नोंजों। बांद्राय थिग मोना आं नोंनि आखलखौ। दाद। आवगायग्रो मानसिया। साला नोंसो आंनि बिफा ना आंसो नोंनि बिफालै? दिनैनि थाखाय आं नोंनि बिफा। लागाव। मादै, आबे फुदुंमारबाय नामाब्रा नोंखौलाय?
आफाया बांद्राय थिग नङाना मानसिया खुदुमला खुदुमलि खालामनो नागिरोना बेनिखायनो सोंदोंब्रा खुदुमबाय नामा आफाया नोंखौ बालगथ' मा मोजाङै सोंबाबो खोन्थायालाय ओरैनो आफाया चान्स नायबाय थायो मादैयाबो मोजां सोंबाबो खोन्थाया बोरो आयंआलाय मा गुमा गयं बेलाय ओरैनो होनदोंब्रा आच्छा रायजोफोर बेखिनियावनो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बर'नि मुंदांखा फैलाव बसुमतारी जाय बिथाङा जोंनि बर' फिल्माव गोबां बिहोमा होबोबाय नै बिथाङा जोंनिफ्राय हरखाबनो गोमोरलांनायखौ जों जोबोरैनो दुखु मोनदों मानो होनोब्ला बिथाङा जोंनि बर'नि सासे सम्पद बेनिखायनो बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थाहैनो मोनो बेखौनो जों गसाइनि खाथियाव आरज गाबो ओइलै जामाइले दासो समायदों दासो मोजां नुदों थौदो थांनोसै मा जालायखो नोंहालाय मा जालायखो बेलाय बापरे नों साउथ करियायावसो थांमारसिगोन नामाब्रा बेथि जावो इसोरखौ साउथ करियानिखौनो लामारसिगोन नामा नोंलाय गैया मालाबा लाबोगोन दे दिनै टाइम गैया मायाव मोनो बेखौलाय मायाव मोनो ओइ दा मा थिनबाय थायोब्रा नोंसोरलाय आंखौलाय बिराद रोंनाय बायदि मोनथारदों बिसोर बिराद गोरों बायदि मोनदों ना नंनायनि BTS जाबाय थानाय माथो आं BTSल' मोजां मोना आं गासिखौबो मोजां मोनो माबाय था जेबो नङा दे बयहाबो मोनसे मोजां मोननाय गाज्रि मोननाय थाखायो नों मोजां मोननायखौ सोरबाया गाज्रि मोनो सोरबा गाज्रि मोननायखौ नों मोजां मोनो बेनिखायनो जेबो बुङा मिन्थिबाय आच्छा बारु थाइबानि लारु मैयानि एपिसोडआव मा कमेन्ट हरदोंब्ला नोंसोरलाय हामालै नोंसोर जुदि लाब्रा बड' कार्टुनखौ मोजां मोनोबा गोसो होनानै मोजां मोनोबा लाब्रा बड' कार्टुननि फेन्सबा नोंथांमोना जोंनि भिडिअखौबो नोंथांमोना रेसपेक्ट होगोन जानला मोनला कमेन्ट खालामनो हाब्रा आं BTSखौ लाइकबो खालामा आइदार आं डिसलाइकबो खालामा माने आं फेन्सबो नङा आङो बिसोरनि हेटार्सबो नङा अब्लाबो आङो सेलिब्रिटि हिसाबै बयखौबो रेसपेक्ट खालामो नाथाय दानि जुगनि थासारिखौ लानानै जोंनाव BTSनि बिराद रिकुवेस्टिं भिडिअ फैबाय थादोंमोन मेसेन्जाराव कमेन्ट बक्सआव आरो जाय बिथाङा रिकुवेस्ट खालामदोंमोन बिथांनि मुङानो जाहैबाय अरबिन्द बर' बिथाङा दानि थासारिखौ लानानै मोनसे भिडिअ बानाय होननानै रिकुवेस्ट खालामनायखायसो जों भिडिअखौ बानायदों आरो नुनो मोनदों दानि जुगाव बिराद केपअपनि क्रेजि जानानै दङ केपअपनि क्रेजिल' नङा जेरै पाबजिनि क्रेजि आरो फारसेथिंजाय एनिमि क्रेजिखौथ' आं गाव एनिमि नायनानै बिराद मोजां मोनोलै आं गावखौनो लुपि बायदि मोनलाय हा एनिमि नायग्राफोरा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थालाय आं एनिमि फेन्सफोरखौ बिराद मोजां मोनो मालाबा लोगो मोनबा आङो साहा लोंहोगोन बेबो सिंग्राजों एनिमि नायग्राफोरखौ अरबिन्द बर' बिथाङा रिकुवेस्ट खालामहरबाय थानायखाय बेखौ लोब्बा लाखिनायखायसो जों भिडिअखौ बानायदों आरो जिहेतु दानि थासारियाव सोलिबाय थादों थ' बेफोरखौ नायलांबाय था जों भिडिअनि गेजेरजों मा खालामनो नागिरदों बेखौ नेक्स्टआव मानि थाखाय बिदि भिडिअ लाबोदों बेखौ होब्रा नोंथांमोना गाज्रि कमेन्ट खालामनाङा एसे मानसि हिसाबै जों बयखौबो रेसपेक्ट खालामनांगौ दै जोंबो मालायखौ खुसियै थानो हो जों गावबो खुसियाव था नङा होमबा सेंग्राफोर आरो मोनसे खोथा आं BTSखौ दिनैसिमबो मोजाङै नायफेराखै माने आं मेथाइखौनो मोजाङै खोनासंफेराखै थ' बेनिखायनो बिसोरनि सोमोन्दै मिन्थिया थ' बिथां मिस्टार बर'आ रिकुवेस्ट खालामबाय थानायखायसो गुगोलाव थांनानै लांफैथा होनानै स्टाडि खालामब्रबबाय बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोनो हाबाय बेनिखायनो सेंग्रा सिख्लाफोर गाज्रि मोननायफोरा बिदि गाज्रि कमेन्ट खालामना दे आरो आं बुंनायखौबो गाज्रि मोना दे मिन्थिबाय आं बुंनायखौ गाज्रि मोना आं गाज्रि गोसोयै बुङाखै नोंथांमोनखौ जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदि गाज्रि साननाङा आरोना जियानो जादोला नोंथांमोननि थाखाय कमेन्ट सेक्सनाव अरायबो खुला थागोन नोंथांमोना गाज्रि कमेन्ट हरो मोजां कमेन्ट हरो होमबाबो जोङो खोन्थाहरबाय आरोना बिथां अरबिन्द बर'आ जोंनाव रिकुवेस्ट खालामबाय थानायलाय जोङो बे रिकुवेस्टखौ लानाय जाबाय होमबा भिडिअखौ इन्जय खालामबाय थादो ना मा होनो ओरैनोथ' नोंथांमोनजोंबो पार्सनेलि बिराद मोजां गाज्रि रायलायनो सानो नाथाय टाइम थोआ बेनिखायनो भिडिअनि गेजेराव दिनै एसे गोसो जानानै होनो मोनबाय मालाबा जोंनि पार्सनेलखौबो नोंथांमोना शेयार खालामनो सानो जिहेतु नोंथांमोना सोंहरबाय थायो कमेन्ट सेक्सनाव नङा पार्सनेलि डिमाव डेन्जार गाजा मेसेज फैखायो मालाबा नायनानै उदै बिखौ सालायलायो आंहा जियानो जादोला लोगोफोर नोंथांमोननि फिडबेकखौ कमेन्ट सेक्सनाव दिनै हरनो दाबाव नोंथांमोना लाब्राखौ नायनानै बोरै मोनदों दिनैनि कमेन्ट सेक्सना बेनि सायाव जागोन दे नोंथांमोना एसे मोजाङै लिरनानै हरबानो जाबाय माने नोंथांमोना गाज्रि मोनो मोजां मोनो नोंथांमोननि राया जोंनि थाखाय बिराद मेहेर गोनां भेल्यु गोनां बेनिखायनो भिडिअनि गेजेराव एसे लेक्सार होनाय जाबाय गाज्रि मोननाङा दिनै भिडिअआ ओरैबाबो गोलाव जाखागोन थ' मिस्टार अरबिन्द बर' नोंथांनि रिकुवेस्टखौ जों लाखिनाय जाबाय आसा खालामो नोंथाङा एपिसोडखौ नायनानै इन्जय खालामबाय दे होमबालाय रायजो राजाफोर भिडिअ फैफिनलायदो बिनि खोथाखौनो सानबाय थायो नामा ओरैनोसो बुंदों लाबोगोन दे लाबोगोन नोंल' न'आव मोजाङै थाबानो जाबाय मिथिबाय आइ फैबा खोन्थाबानो जाबाय जोंखौ बाजाराव थांदों होननानै जागोन दे मानो गाबदों आदाया आंनि मोजां मोननायखौ डिसरेसपेक्ट खालामबाय थायो आनै सोरो एमाव राजाया औ आं दिनै स्ट्रे किड्सनि फट'खौ लाबोनो खोन्थादोंमोन फिलिक्सनि बेखौनो आदाया आंखौ लाजि फोनांदों जेबो नङा दे लाजि फोनांग्राबो थायो जेसेबांनो पपुलार जागोन एसेबांनो लाजि फोनांजागोन बेनिखायनो दुखु जानाङा मिथिबाय अबसे फिलिक्सआ आंनिबो फेभरेट बेनिखायनो दुखु जानाङा नोंथ' एनिमेसन नायो औ आं एनिमे नायो लोगोसे आङो फिलिक्सखौबो मोजां मोनो जेरै नोङो फुजि एक्ट्रेसखौ मोजां मोनो थिग बिदिनो आंबो मनालिसा एक्ट्रेसखौ मोजां मोनो बयहाबो गावबागाव मोजां मोननाय थायो जोंनि मोजां मोननायखौ सोरबा गाज्रि मोनोबा गाज्रि मोनथों जेबो नङा गाबनाङा बेफोरखौ लानानै मिथिबाय जागोन दे
मादै ओमफ्राय नोंनाव फैसा दंबा आंनो 500 थाखा नांगौ 500 थाखा मानो ओरैनो नांगौ आं नोंनाव फैसाखौनो गैया अन्नानै आंनो 500 थाखा फैसा हर जागोन दे आंनाव दा फैसा गैथ'आ माने 500 थाखा केस गैया दाहाय होगोन दे आं थेंक इउ मादै फैसाया आंनाबो जमाय 20,000 जाबाय आरो 10,000 नांबावगौ 30,000 जाबानो आं साउथ करियायाव थांगोन आंनि फेभरेट जेनिखौ लोगो हमहैगोन बेनिफ्राय जांकुकखौ बेनिफ्राय आङो लोगो हमहैगोन फिलिक्सखौ रावनोबो खोन्थाया खारखोमालांगोन आइनि गान्दुआवबो फैसा थायोना गान्दुआवबो नायनि र' दङ खोमा মই তোমাক দখনা পিন্ধিবলৈ কৈ আছোনে নাই ইমান ভালকে ক'লেও যে তুমি নুশুনা কিয় কাণ নাই নেকি মোৰ কাণো আছে মই শুনিও আছো তথাপি মই কম মই দখনা পিন্ধি ভাল নালাগে আই बे दखना गाननानै सुखुआनो मानो दखना गाननो होबाय थादों नों सिरि था नोंखौ आं जेबो बुङाखै नोङो बिराद बारजोबथारदोंना नोंखौ आङो इसेबां अननानै नोंसिनि हाबाखौबो आङो मोजां खालामना होनो सानबाय नोमफायाथ' रागा जोंखादोंमोन नोमफाया रागा जोंबा माबायदिखा मिन्थिखायो नोंसोरो बेनि सायाव दखना गाननो होबाबो गाना आलासिफोर फैगोन आलासिफोर फैनायाव दखना गाननांगौ एसे गिदिर मानसिफोरखौ मान होनांगौ हाबाखौ ओरैनो मोनदों नामा नोंसोरो हाबाखौ ओरैनो मोनदों ओंखाम ओंख्रि गेलेनाय नङा होननानै बुंबाय थाखायो आं हाबा जानो गोसो जादोंबा संसार जानो लुगैदोंबा संसारनि नेम निथिखौबो ला आङो दखना गानबाय थानो होआखै दाथ' हाबा जासान्दिथ' दखना गाननांगोन ना हाबायावबो मेख्ला सादोरसो गानहोगोन नामा हिन्जावखौ मा दावराव दावसि नुबायना आं दखना गाननो होगासिनो दङ बिहामजो गोदानखौ गैया गाना बेखौ नोङो मोजाङै बुंनो हाया मानि इसिबां दावराव दावसि आं मोजाङैनो बुंदों आयै मोजाङै बुंबाबो मानिया रायनानै बुंबाबो मानिया दोन नोंनि खोथाखौ मिथिखायो आं তৰালি হাই ক দখনা পিন্ধিব দি আছে নেকি হাই মোক দখনা পিন্ধিব কৈ আছে মই কৈছো ইমান গৰমত দখনা পিন্ধিব নোৱাৰো পিছে মই বিয়া দিনা দখনা পিন্ধিম বুলি কৈছো কিন্তু হাহুমায়ে নামানে অথচ মোক গালিয়ে দি আছে एसेबां गोहो हाबां एसेबां गोहो जाबाय नोंहा गावनि बिहामजो जागोनखौ रायबाय थानाय आं ओरैनो रायाखै आं आंनि बिहामजोखौ ओरैनो रायलाबाया नोंनि बायदि मा होनखो नोङो आं नोंखौ ओरैनो रायो ओरैनो रायोथ' आरो मावबाबो दांबाबो ओरैनो रायो नों आंखौ नाथाय आं आंनि बिहामजोखौ ओरैनो राया दाय मोनबासो रायगोन बियो मोजां खामानि मावबा बाख्नायगोनबो आङो नाथाय नों दिनैसिमबो आंखौ बाख्नायाखै नोंनि आखलनि थाखायसो आं नोंखौ रायो आंनि आखलालाय मा गाज्रि आंनि आखला ओंखाम ओंख्रि संनानै जाहोनाया थोरसि लथा सुनाया जि जोम सुनाया गथ' गथाय खांनानै गथ' गथायखौ फेदेरनाया बे आंनि आखला गाज्रि नामा बुंबा खोथाया बांद्रायथार नोंना बुवारि जा भितरावलाय जुवा ठीक আছে थैंक इउ आरो नोंबो खोनासं बे बिहामजोखौ आं फोरोंनांगौ मा फोरोंगोन नाथाय नों बिनिफ्राय गोजानाव था मानो गोजानाव थानो आंनि फिसालानि बिहामजोआ मा मावदों मा मावाखै बेफोरखौ नोजोर होनानै आङो मोजां गाज्रिखौ मोजाङै बेखेवनानै होआबा आं बेखौ गोरोन्थियाव थानो होआथ' दिनै आं बे न'खराव हाबा जानानै फैदोंब्लाबो नोंनिफ्राय जेबो अननायखौनो मोनासै मोजां खामानि मावबाबो दिनैसिमबो बाख्नाय जायासै नाथाय आं आंनि बिहामजोखौ बेफोरबायदि मालाबाबो जाहोआ आरो आं बेखौ दखना गानबाय थाबो होननानै बुङाखै दाथ' आलासि फैगोन नोंनिबो आलासि फैगोन बिसोरनि सिगाङाव जाहाथे दखना गाननानै था बिहामजो गोदान नालायसो होननानै बुंदों बे माबा गाज्रि जादों नामा नोंनि गासिबो रावानो गाज्रि नों मोजाङै बुंनो रोङा गावनि फिसाला फिसाजोखौबो दिनैसिमबो मोजां गियान होआसै मोजां गियान होनायमोनब्ला दिनैसिम गोदाव सोराव जायामोन बिसोर नोंनि थाखायनो बायदिसिना जालांबाय गथ'फोरा मा आंनि थाखायसो गाज्रि जादों आं बिसोरखौ गाज्रि जाथों होननानै बुंदों नामा बिसोरखौ हौवा गोसो थोनानै गोदाव सोराव जा हिन्जाव गोसो थोनानै गोदाव सोराव जा होननानै आं बुंदों नामा खोथाखौ बुंबाथाय उल्था उल्था बुङो ना नारजि बुदांनि बयनिख्रुइ देरसिन गोरोन्थियानो जाहैबाय नोंखौ हाबा खालामनानै लाबोनाया नोंनि जायगायाव गुबुन बिहामजो जानायमोनब्ला दिनै बे न'आ मोजांसिन जागौमोन बेनिखायनो बिहामजो गोदान लाबोनो खोन्थाबाय थायो नों नारजि बुदांखौ मानो खोन्थाया नोंनि आखला मोजांबा आं दिनै खोन्थागौमोन नामा नों दिनैसिमबो आंखौ मोजाङैनो बुजिमारासै आरोना नंमारगौ बिहामजो मोजांखौ बिखुनजोफोरा सैमारा बिहामजो गाज्रिबासो मोजां मोनोना बिहामजोजों टर्चार खालामजाबासो दिनै आं नोंखौ जेबो खालामासै नालाय आं गाज्रि आरोना बिदिसो माने नों आंखौ टर्चार खालामनो लुगैयो बेनो जाबाय नोंनि गियानि साननाया नुबाय दा माबा मोनसे बुंबा माबा मोनसे बुजियो नों गावखौल' गियानि सानबाय थारो गुबुना नोंनिख्रुइ गियानिसिन गैलानो बे न'खराव नोंखौ बिहामजो लाबोनायानो बे न'आव नोंखौ नारजि बुदाङा लाबोनायानो बिराद गिदिर गोरोन्थि जाय गोरोन्थिखौ दिनैसिमबो सुद्रायनो हाला एफा आंखौ बिदि सानथारबाय आरोना नोङो दिनै आंनि फिसाफोरानो देरलायलायबाय अब्लाबो नों आंखौ एक्सेप्ट खालामनो हायासै बे जोनोमाव मालाबाबो नोंखौ एक्सेप्ट खालामनो हाया आं बिहामजो महरै नारजि बुदांनि हिन्जाव महरैसो आं नोंखौ एक्सेप्ट खालामगासिनो बे न'आवथ' आं नोंनि मोखांखौ नायनो बायो बिदिबा नों आंखौ बे न'आव थाजानो बायोथ' आरो अब्लाबो नोंखौ बे न'आव आङो बिहामजो महरै गनायगासिनो नाथाय गावासो गावनि बिहामजोखौ रायबाय थायो दुसिबाय थायो आं थासान्दियाव आनलु बेदांनि हिन्जावखौ नोङो आलाय सिलाय खालामनो मोना माथो होमबा आंखौ बे न'निफ्राय थांजानो लुबैबाय नोङो हायोबाथ' दिनैनो ओंखारलां मा नों आंखौ होखारदों औ नोंखौ होखारदों
आयै जाबायलै आबैजों नांलायनांला सिरि था नों बेफोर गासैबो नोंनि थाखायनो जादों बानलु बेदां नों माखौ जेबो बुंनाङा आयै प्लिज सिरि थादो ना आबैखौ रागा दाफोजों दिनै नों आबैनि साइडसो जादों आरो ना बिमाखौ नों मोजां मोननो रोङासै दिनै नोङो बिमाखौ गोरोन्थिसो बुजिबावबाय आरो ना आं जेबो बुंला नों बानलु बेदांखौबा आंनि एगेन्स्ट खालामबाय आरो ना आं नोंनि एगेन्स्ट जेबो खालामाखै आरो नों आंखौ होखारबावबायबो मा दावराव दावसि जालायदों हापां नुबाय मालाय आइया आंखौ बे न'निफ्राय थांजानो लुगैदों आयै बेफोरखौ मा खोनादों आं गावनि बिहामजो उन्दैखौ रायबाय थानायखायसो एसे बखिदोंमोन आं आरो आं बे खोथाखौबो दिनै बुंबावगोन नों जाबायदि बिहामजोखौ लाबोदों आं गोसो गैयाबाबो गनायदों थिग बिदिनो मानो नोंनि हिन्जावा गनायनो रोङाखै बानलु बेदांनि हिन्जावखौ मानो रायबाय थायो आफां मानो नों नांजाबाय थायो आं बुंखाबायना साननैसो मस्ला मोनबानो गावबागाव लामायाव थिग जाफिनगोन बिसोर आं जेबो बुङाखै दखना गानिखायसो दाय जादोंमोन बेखौनो आइया आंखौ जि रायबाय आंखौ बायदिसिना बुंबाय आयै नोंबो मानो नांलायबाय थायोब्रा नोंनि नोजोरावलाय जेब्लाबो बि हिन्जावासो मोजांखादा आंलाय गाज्रिखा बिदि नङालै आयै नोंनि हिन्जावखौ आहा जेबो बुंनो मोन्थाय गैला माने बे बानलु बेदांनि हिन्जावखौ रायनायखौसो बुंदोंमोन आफां बांद्राय जेबो बुंबाय थानांला दे नोंबो आंखौसो दुसिबाय आरो मालाबा नोंनाबो खुगाया जोबोद बारा जायो मा नोंबो आंखौ दुसिबाय नोंबो बिमानि खोथा लानानै बिदि बुंबाय आं बिमानि खोथा लानानै बुङाखै आं रावनिबो साइड जानाबो बुङाखै जायखिजाया मानसिखौ रायनाय बुंनायखौ एसे खम खालाम बेखौल' लुगैयो आरो नोंसा आइया आंखौ न'निफ्राय होखारनायालाय मालाय आंखौ बिहामजो लुबैयानो मालाय आंखौ होखारबावो मा बुंगोन नों आंखौ होखारनायखौ आइया रागा जोंनानैसो बुंदों जेब्लाबो रागा जोंनानै बुंजाया मिथिबाय आंहाबो गोसो दं बिखा दं आंहाबो खामो आरो दिनै नोंबो बिदिनो होनबाय दिनै फिसालायाबो आंनि एगेन्स्ट नोंबो आंनि एगेन्स्ट मा दंबावो आंहा बे न'आव थानानैलाय मा लाब नोंबोथ' गोसो सिंजों होखारनोसो लुगैबाय खोमा आंखौ आफां खोथाखौ मानिफ्राय मा लांबाय थायो नोंलाय खोथाखौ मानो गुवार खालाम सानो बेलाय बेबायदिनो गुवार लाङो बियो आंनिखौल' जानाय सानो बे न'आव बेनो असान्ति खालामबाय थायो बे गैयाबानो मोजां जागौमोन न'आ नोंसोर मा जालायबाय थादोलै आं मोनसे नोंनि थाखाय आंनि फिसालायाबो दिनै सुख सान्ति गैला जुमाय लोंनायाबो जुमाय लोंग्रा जाबाय नों बे न'आव मानो थाबावदो ओंखारलां आबै नों बेफोरखौ मा होनदों प्लिज आबै आइखौ दा बुं जेबो नों जेबो मिन्थिया ओंखारलां जागोन दे ओंखारलांगोन नाथाय आंनि फिसाफोरखौल' खस्थ' होयोबा नोंखौ गारा हाया नि एमएलए नुबाय नोंसा नोमाया माबायदि धमकि होयो आंखौ ए न'निफ्राय गोजान जानो होदो बेखौ दिनैनो दानो आयै फावगालि आंखौ लानानै जेबो जिंगासिनो नाङा नों थौ बे न'आव जोंहा जेबो जायगा गैला थांनोसै बे न'निफ्राय थाङो नालाय नोंहा हारसिं थां आंनि फिसौफोरखौ आंनिफ्राय गोजान दा खालाम बे फिसाया नोंनिल' फिसा नङा आंनि फिसा नारजि बुदांनिबो थै दं बेवहाय जागोन दे आं हारसिंनो थांगोन बे न'आव आं हारसिंनो फैदों नालाय हारसिंनो थांगोन आयै जेबो नङा बे न'निफ्राय हारसिं फैदों नालाय हारसिंनो ओंखारलांदो नोङो आरो बे न'निफ्राय जेबो मोनलाङा जागोन दे आंनि फिसाफोरखौल' खस्थ' होलाय गारखाया होनखाबाय नां नोंजों थाबाबासो फिसाफोरा गाज्रि जागोन नाथाय नोंनिफ्राय गोजानाव थाबा बांसिनसो मोजां जागोन बेनिखायनो ओंखारलां जागोन दे आबै प्लिज आइखौ लिंहरफिन नोंसो आइखौ दाबो सिनायाखै नों थाङा माथो बियो गाबोननो फैफिनगोन बांद्राय साननाङा नोमाया जेराव थाहैगोन मोजाङैनो थाहैगोन आं दङ नोम्बै दङ नोम्बैया नोंसोरखौ मालाबाबो खस्थ' दोना बै थासान्दियाव नोंसोर जेबो जिंगासिनाङा गासिनो मा जाखो आफानो खोन्थाहैनांगोन आफाया आइखौ जाहाथे लाखियो माने मा दाबो जायाखै आं गासिबो खामानिखौ सिस्टेम मथे मावनो होगासिनो नोंसोरखौ मानो खोनासङा आं दसे उनाव थांगासिनो अके बाय मा जाखो फावगालि आफा आइया ओंखारलांबाय बहा थांलायखो माने बे न'खौ गारनानै मा औ आबैया होखारबाय थानायनि थाखाय आइया ओंखारलांबाय मा जाबावगोनलै बिसोरजों आच्छा आं फन खालामनि जेबो जिंगासिनाङा दे आइखौ लिंहरफिन दे आफा जागोन दे मा जायो हिनजावनिथिंजायसो जानो ना बिमानिथिंजायसो जानो जायो आंबो ओरैनो खामानि प्रेसारा बाराखा हेलौ आफां बहा थांदों नों आं जेरावखि थाङा आंखौ खबर लानाङा मानो बेफोरबायदि खाब्रां बुङोब्रा हापां आं मिथिगौ नोङो आइखौ रागा जोंनानै ओंखारलांदों जेरावखि थाङा मानो थाबैनो फैफिन आं बे न'खौ गारनानै फैबाय नोंबो मा होनोलै हापां नांलायनायलाय थाखाय बिदिनो न' गारनानै थांगोन नामा फैफिन आंखौ फन खालामनाङा दोन हेलौ मानो अख्राब्रा नों हापां फैफिनदो नों जेरावखि थाङा मानो फारसेथिं आंहाबो खामानि दङलै नोंसोरनि नांलायनायाव आं गेजेराव हाबबाय थानो हाया आं नोंसोरखौ बुरखायबाय थानो हालालै गावबागावबो बुजिग्रा जाबाय गावबागाव प्रब्लेम गावबागाव सल्भ खालामनानै लादो आंखौ गेजेराव दा लाबोसै आरो जेरावखि थाहैयाखै मानो थाब फैफिन आंहा मोनसे खामानियाव थांनांगौ एन्टनिय नों आंनो खोन्थायाबाबो सिरि थाबाबो आं बुजिखाबाय नोंहा माबा मोनसेथ' जाथारदों मा जादों आंनो मानो फोरमायाखै नों एन्टनिय मानो सिरि थाबाय थादों नों आंनो खोन्थाबासो आं बुजिगोन नोंहा मा जादों खोन्थाना एन्टनिय मा जादों जेबो जायाखै जोंलारि
मा होननानै फोरमायगोन आं नोंनो आंनि आइयादि मा खालामनो नागिरदों जों सानैनि मोजां मोनलायनायखौ। एन्टनिय' नोंहा माबाफोर जादोंबा आंनो खोन्थाना। नों बिदि सिरि सिरि थाबाय थाबा आं बोरै मिन्थिनो दे? आं हले गिनायसो मोनबाय दे एन्टनिय', प्लिज खोन्थाना मा जादों? माबा मोनसे जायाबाथ' नों आंखौ हरखाब लिरनानै लाबोआमोन ना? जेबो जायाखै फावगालि, नोंखौ आं जोबोद गोसोखांदों बेनिखायनो हाखु दाखु लिरनानै लाबोदों। नङा माथो, नों आंखौ थगायनाङा, आं मिन्थिखाजोबो। नोंनि मेगनानो आंनो गासैखौबो खोन्थाजोबखाबाय। नों रावजों बेखेवनानै बुङाबाबो आं बुजिखाबाय नोंहा माबा मोनसेथ' जाथारदों। प्लिज ना एन्टनिय' खोन्थाना। जुदि खोथाया जों सानैनिबा आं बुजिखायो एन्टनिय', मानो होननानै बुङोब्ला जों सानैनि मोजां मोननायखौथ' नोंनि न'खरा मालाबाबो गनायखाया। बेनिखायनो आङो फिउचारनि खोथा साननानै दानिफ्रायनो रेडि जाखादों। मालाबा जों सानैनि मोजां मोनलायनाया गावस्रालायोबा बेनि आनजादा मा जागोन बेखौबो आं मिन्थियो। बेनि थाखायबो आं थागथियारि जानानै दंखायो। बेनिखायनो खोन्थाना एन्टनिय' मा जादों प्लिज। जेबोथ' जायाखै, आं नोंखौ जोबोद मोजां मोनो जाम्बि, बांद्राय साननो नाङा। आच्छा, फंसे बाथ्रा सोंनि आं नोंनाव। सों। आं मालाबाफोर गोरोन्थि मावोब्ला नों आंखौ निमाहा होगोन ना? मानो निमाहा होआ जानो एन्टनिय'? जुदि गोरोन्थिया मिथिस्लाबालासे जायो, जुदि मिथिनानैबो गोरोन्थिखौ मावो, अब्लालाय बोरै निमाहा मोननो? आच्छा। बुङा मानो, मा जादों? बास, नोंखौ आं जोबोद गोसोखांदों, बेनिखायनो लिंहरदोंमोन आं। एन्टनिय', नों आंनो खोन्थामाराना मा जादों? अब्लालाय खोनासं, आइया जों सानैनि मोजां मोननायखौ जेब्लाबो गनायथिथ' होनाय नङा, बे खोथाया सैथो। नाथाय नों जेब्ला आंजों थाफाबाय थागोन, गासैबो आनजादखौनो होगोन। बेफोरथ' थिगानो, खोथायाथ' बेल' नङा, मा जादों खोन्थाया मानो? जोंलारि, आंनि आइया आंनि थाखाय हिनजाव नायदों। मा? सोरखौ? फावगालिखौ। फावगालि? बै फावगालिया? औ, नाथाय आं फावगालिखौ मालाबाबो हाबा खालामा। नोंखौ मोजां मोनदों, नोंखौनो जेब्लाबो हास्थायगोन, फावगालिखौ नङा। दालाय मा खालामगोन? जुलियाथ' दानो जाथ'वा, नाथाय आस्थाम सोनानै दोननो नागिरगासिनो। बेखौनो आं नोंनो माबोरै खोन्थागोन जागासिनो दङमोन। एन्टनिय', जोंलारिनि गोसोआ एसेबां गोरलै नङा, आंबो मिथिगौ। गासैबो खोथाखौ मिथिखानानैनो नोंनि मोजां मोननायखौ आजावदों आं बुंखाबायना, रिजाल्टआ जियानो जाया मानो आं भुगिनो थाखाय थियारि। जोंलारि, बे खोथाखौ जेब्लाबो गोसोआव लाखि, आं नोंखौ जोबोद गोसो थोयो। आइमोना गावनि बिजनेसनि थाखाय फावगालिनि आरो आंनि जुलिखौ खालामनानै होनो नागिरदों। बेखौ आं मालाबाबो खालामा। बास नोंल' गोरोन्थिखौ दा बुजि, जुलियाथ' आं नोंखौनो लागोन। एन्टनिय', बरादा जोंखौ माथिं लांगोन बेखौ मिन्थिला, बाट आं नोंखौ जेब्लाबो नेनानै थागोन। आइ लाभ इउ। आइ लाभ इउ टु। आइला जामाइला, नोंखौ आं गारियावनो जिरायबाय था होनना बुंदोंमोन ना? हा? मानो फैलायखो? नोंना मोखाङा गोसोम जागोन ना? हा? मोखाङा गोसोम जागोन ना नोंना? आंबो बाजार नायनो होननानै फैबायलै। बारा थिग नङालै नों मानसिया। ओइ, नों मानो खोथा फंसेबो मानियालै? नोंनि आखलखौ बारा थिग मोनाखै आफा। आंनो जुदि घुस होयो, होमबा आं एसे एरायनो हागोन आरो। नै, आबाया उतपा हारखानिसोना, घुस नांलायगौ बिफानिफ्रायनो। हा? घुस नांलायगौ। नाङाबा आइनो खोन्था जाहाथे। आरो मादैखौ फुदुंनो नागिरनायखौलाय, बेखौबो खोन्थागोन। ए दावखा बेटा, हामालै। एफा मोजां बिफानि आगोमाया बिफानि एगेन्स्ट जानाङाब्रा। तभी तो पैसा दीजिए मुझे, गोरा होना है मुझे, साथ में मिठाई भी खाना है, कोका कोला भी पीना है, और भी कुछ खरीदना है। जागोन। बांद्राय आंनाव घुस बिबाय थानाङा नोङो। रा, फन फैदों। हेलौ बमर', मा जाबाय? नंमारगौ ना? र' थांगासिनो आं। र' 1 घन्टाल'। बुस्थुखौल' मोजाङै नोजोर हो नों। आच्छा बार' थाइबानि लारु, फैगासिनो आं। फैगासिनो। दे, आंनाव बारा टाइम गैया। बेवहायफोर नोंजों आङो दान्दिसे बेराय नंनाया जालालै। दे पारापारि मा मैगं नांगौ बायबानो जाबाय। जागोन दे। आंखौ साजा होनांलाब्रा। आं साजा मोननांगौ मोनखाबाय। आरो आं एबारनिफ्राय सिखाव खावला होननानै बुंदों ना? आं जेबो मिन्थिया। नोंहा दा गावबागाव कनफिउस खालामनानै लाबानो जाबाय। सोर खानो होदोंलै आंखौ? सोर खानो होदों? बिदि दा खालामब्रा। आंबो मानसिसो। मानसिनाव भुल जायाबा सोरनाव जागोनलै? ओइ सिरिथा, आं माबा माबि नायगासिनो दं। बांद्राय दावराव खालामना, नङाबा आंजोंबो होजागोन। बयाबो गोरोन्थि जायोलै। नोंसानाबो फिसाला दङबा नोंसानाबो गोरोन्थि जागोनब्रा। सानसे समाव, बेनिखायनो आंखौ हगारदो। आं जेखि बुङा मानो आं जेबो मिन्थिया। सिरि था, नङाबा आंजोंबो धुम थाइग्रि फिथाइ होजागोन। साला सुवाद, दिनैसो मोजाङै हमना मोनदों नोंखौ। आरो साबावथों। गाबख्राव, बेसे गाबख्रावो, हाजासे गाबख्राव। मूर्ख गथ', आंनि न'आवसो नों फैसा दोनहैलायनो हादोंना? एसेबां गोहो जादों नोंहा? हा? खिथेर लाखिनाया बेबायदि खिथेर लाखिगोन नों? आंनिबो गोरोन्थि गैद्रायाब्रा। आंनि बिमाखौ लाजि फोनांना हरनायनि थाखाय आं खिथेर लाखिदों दा। नाथाय आं फैसाखौथ' थाइसेबो जायाखैना। आं फैसाबो जानो हागौमोनब्रा। आंखौ अननानै बुजिदोलै। नोंखौ बुजिनाय माने सैमा फाग्लाजों रायलायनाय।
बेनिखायनो नोंखौ आं दिनै थाव फुनग्रोनानैसो होगोन ताब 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 दामनाया सिनायना लायाखै नों अमा राजाखौ आंखौ बुनायनि सिगां खोनासंगो आं बिराद खामानियाव होगोनथ' आं बिराद खामानिनि मानसि आं जुदि एफा गिदिर माहाजोननिफ्राय फैसा सुटकेस लानानै नोंनि न'आव दोनहैनो हायोबा आं मा मा मावनो हायो साननानै नायलाय आं नोंनि खामानियाव फैगोनब्रा नोंल' आंखौ थिन मा खामानि मावनो आङो मा मावनानै होनो हागोन नोंलाय आंनोलाय नों जेखौ थिनो बेखौनो मावगोन आं मावनो हायाबा आंखौ थिगसे बुबानो जाबाय देलाय खोनासंनि मा मावनो हागोन नों आच्छा खोन्थालाय मा मावनो हागोन नों आं मानसिफोरनिफ्राय इनफरमेसन कालेक्ट खालामनानै होफैगोनब्रा अपोजिट पार्टिनिफ्राय आंखौ फोथायाबा खेबसे आनजाद नायनानै लाबानो जाबाय आंखौ आं बिराद खामानिनि मानसिसो अमा राजा खेबसे चान्स होना नायनो नामा क्लिअपेट्रानि फैसा बेगखौ लानानै नोंनि न'आव दोनहैलायनो हादोंबा खमथि मानसि जागोनलै बेबो बेनिखायनो जोंनि टिमाव लाबोनोसै नामा बेखौ सिखाव मानसिखौ फोथायनो हायालै फोथायनो हाया बेखौ मिन्थिगौ नाथाय खेबसे चान्स होना नायनायावलाय मा थाङो नङा होमबा आच्छा होमबा खोनासं नों थांनानै मोनदों मोजां खामानि मावदों आच्छा जागोन दे जागोन आं मावगोन नाथाय बेनि सोलाय आंनोबो मोनसे बुस्थु नांगौ मा नांगौ नोंनोलाय साला बे गथ'आ बिराद डिमान्ड खालामो माथोलाय आंनो मोनसेल' बुस्थु नांगौ जिउआव जेबो नाङा मा नांगौ नोंनोलाय आंनो फावगालिखौ नांगौ फावगालि औ आंनो फावगालिखौ नांगौ फावगालिखौ मोनबानो आंनो जेबो नांला बा मानि नांगौलै नोंनि नोजोरखौ डेन्जार मानसि नायै मानसिसो फसायो माथो नोंलाय मेगनानो आंना बेलेगथार मेगना बेलेगबाबो गोसोआ बेलेग सानोलै आंना आं फावगालिखौ बिराद गोसो थोयो बेनिखायनो दाखालि आं फावगालिमोननि न'आव फैसाखौ दोनखोमानो थांनाया आरो लाबोफिनदों आं फावगालिखौ हमजानो गिना गावनि आंगोनि थाखाय आं मा मा मावो नुवाखै अब्ला नोंसोरनि टिमनि थाखायबो आं मा मा मावगोन साननानै नायदो आच्छा बारु टाइमानि लादो जागोन दे फावगालिखौ नों मोजां मोनोना मोजांमोन नाथाय गेजेराव आंनि नाम फैनो मोननाय नङा जागोन दे जागोन बमर' खेवनानै होदोलै दिमाना डेन्जार माथोलाय फावगालिखौसो लुगैबावो माथो नोंलाय उपाय गैया गोसो आरो मेलेमा लोगो नांनानै आंखौ फावगालिखौ गोसोथो होननानै बुंदों मोनालै नों बेथा मोना होमबालाय नोंसोरलाय मानि हेफाजाब होनो ओंखारदों आंखौ होमबाबो हेफाजाब होबाबो मोनाब्रा नों आच्छा दे नायगोन मोनो ना मोना बाप्पावै जोंना नानि फिसाया आबो फैलायबावा नामा टाइमानो जायाखैबा फैयो आरो डाक्टरा टाइम होबावनायखौ नुवाखै आरो आच्छा बारु टाइमानि लारु बिफा जासिगोन बे खुसियानो बहा थागोन बहा मागोन जादोंलै टाइमानो जाथ'वा दानि नोंहा बेखौनो इसिबां दावराव आरो आच्छा बारु टाइमानि लारु बेबो नंगौ नाथाय बिराद खुसि जादोंना आङो दिनै खुसिजोंनो बिफाजों नांलायहैगोन आं आयौ बाला खुसिजोंसो नांलायो आरो नों बिफाजों औ खुसिजोंसो नांलायगोन आंखौ बे रायबाय थायोना जेबो खामानियाव उदाया होननानै दाला फिसौ मोनसिगोन बे फिसौ मानसि सासे बानायनो हाबाय बे बोरायखौ एदावफिनाबा गाराब्रा आङो बिराद दुगाथारना बे बोराया गावनि बिफाखौ बिदि बुङो आरो माथो बुङाबालाय आच्छा जियानो जादोला जोंहा आलासि गोदाननि लाहार फाहार खालामनांसिगोन मिथिबाय बानालि आया गान्दि सिङाव फैसा दोनखोमाबाय थायो जाम्बिया दालाय माथो आं गोरलैयैनो नागिरना मोनबाय आंखौ साउथ करियायाव थांनायाव रावबो हमथानो हाला एबार थांनानै आंनि फेभरेट जांकुखौ नागिरहैनांगौ आङो बेनि उनावहाय ब्लेक पिंकनि जेनिखौ बेनि उनावहाय स्ट्रे किडनि फ्लिक्सखौ बेनिफ्राय आयुखौ गासैबो बेनि मानसिफोरखौ नायै नायै फैगोन आं बेनिफ्राय आंनो जेबो नांला अबे रानि मादै नोंखौ आं दहायनिफ्राय नों गाबज्रिगासिनो मा खालामफैदों नों बेवहाय आं ओरैनो फैदों आखायावलाय मा लादों जेबो लायाखै थाब फै साहा फुदुंदों आं साहा लोंनो जागोन दे मादैया आंखौ हमनो हायासै नङाबा आंहा साउथ करियायाव थांनो मोननाय नङामोन मादैया नुबा जाया जेसेबां दङ गासैखौबो बुथुमजोबनानै दा हराव नङाबा गाबोन हराव ओंखारलांनोसै आं आयै बिखुनजो आंखौ होखारहरदो होननानै नों दुखु दाजा दुखुखौ बिसोरसो मोननांगौ बिमाबो फिसालाबो आंखौ जेबो ताल लाया बिसोर बेनिखायनो नों जेबो साननाङा नोंसाजो हाफाङा जेब्लाबो स्ट्रंखा जेब्लाबो जेरैबो थांनानै थानो हाखागोन बेनिखायनो नों बारा दुखु जानाङा होमबाबो बिमा जानानै दुखु मोनो आरोहाय फिसाजोनि दुखुआव जेबो खालामनो हाया होननानै आंखौ न'आव दोनबाय बेनो थोजासेना आं साननैसो बेवहायनो थानोसै आयै बिनि उनाव मा जागोन बिनि उनाव जेबो जाया मा जानोखाय नों बांद्राय दुखु लाबाय थानाङा आयै न'खरावलाय मालाबा नांलाय खमलाय जाखायो जोंनाबो बिदिनो नांलाय खमलाय जादों आरो बिदिबाथ' मोजाङानो दे आयै आं नोंनि आखाइनि माबा ओंख्रि संनाय जानो लुबैदोंहाय होमबा संना लायनि आं नोंनि आखाइनि ओंखाम ओंख्रि संनाय मोनजाया बिराद गोबाव जाबाय आयै हाबा जाखांनायनि उननिफ्रायनो गावनो संनानै जाहोजोबदों मालायनि संनायखौनो मोनजाया हाबा जाखांबाथाय गावल' मालायनो संनानै जाहोनांगौ बेनिखायनो नोंनि ओंखाम ओंख्रि संनायखौ थिगसे जानानै लोदो जागोन आं आयै बेनिखायनो दुखु जानाङा दे बिमा नों बुरखायबाबो मोनथिखायो आं नोंखौ गोसो सिङाव नोंबो दुखु मोनदों दुखु मोनाखै आयै आंना माबा मोनसे सं
सिरा एवना लाना फैनि आं। मा होनना खोन्थागोन दे आं आइनो। आं जे बेसेबां दुखु मोननानै दं। गावनि फिसालायाबो बिमाखौनो सैया खालामबाय। बिखुनजोआसो बिखुनजोसोखा। हौवायाबो जेबोखौनो बुजिनो नागिरा दाना। फिसाजो सासे दं। बेबो मालाय माथो खालामनो हानो। आं गावनि बिमायासो गावनि फिसाखौ प्रटेक्ट लानांगौ। बेलाय आंखौ मा प्रटेक्ट खालामनो हानो फिसाया मालाय। थानोसै आं बिदिनो। आंनि फिसाफोरा जेराव फिथाइया मोजां जाबानो जाबाय। फिसाफोरनि थाखायनो थांनानै थागोन आं। मालाय आंखौ जि होनो होना होनबाय थाथों। आंनि जिउखौ आंसो मिथियो, मालाया मिथिया। थानोसै आं नारजि बुदांनिफ्रायनो गोजानाव। बेनिफ्राय आन्दोआव थानानैनो फिसाफोरखौ नायबाय थानोसै। बे नारजि बुदांनि गियानानोथ' माला फैगोन? जेब्ला फैगोन होमबासो गाबनांगोन बियो। दा बिबैनि अननायाव बिराद दुगा जादों। बे बिखुनजोआ आंखौ खिथेर लानो थाखायनो बानलु बेदांनि लोगो जाफ्लादों बियो। बानलु बेदांखौ आंनि एगेन्स्ट खालामनो थाखाय। बानलु बेदांखौ जि लोगो जाफ्लादों बियो। बानलु बेदांनि हिन्जावखौ जि अनफ्लादों। मिथिखायो आं बे दुरलाय एमएलएनि आखलखौ। गासैखौबो मोजाङैनो मिथियो आं। बे जोनोमाव एन्टनिय'खौ मोननाय नंमारा नामा आंलाय? एन्टनिनि खाफालाव फावगालियासो फैबाय होमबा। माथो खालामनो, गोनांजों गोनां मालाय हाबा जानो नागिरदों। बेवहायलाय आंलाय माथो खालामनो हाबावनो आरो। जों गैयैफोरालाय माहाजोनफोरनि गेजेराव बोरै हाबखावनो हानो। आं जुदि मोजां मोननायनि दावहायाव ओंखारगोन, आंनि न'खरनि फेमिलिफोरासो खस्थ' मोनगोन। मा खालामगोन आं? बोरै बावनो हागोन आं एन्टनिय'खौ? बावनो हायाबाबो बावनो हानांगोन। आब'! हांगारि? आब'! नों आंनो फैसा 500 हरनो होननाया हर? नों दाबो बावाखैना बेखौनो? आंबो आंनि रुमाव दं। ओमफ्राय मा जादों आब'? दुखु जादों नामा? दुखु जादोंबा दुखु जानाङा दे। आं जेबो दुखु जायाखै। थांबाय आंनि टेबोलाव दङ। थेंक इउ आब'। बे गथ'आबो जे आरो मानि इसिबां फैसा बुथुमदों। आब' थेंक इउ। उनाव लोगो मोनगोन। बाय।